गैला दा औब्रा सागा मारोसोथ' सागा मारदों दा लाना फैनानै बाक्सानिफ्राय फैदों ना सागाबाय दा लांनांगौलै सागाबाय दा मादै सागादों दा हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लागोना जाहैबाय नोंथांमोनहा जे बुंबाय थादोंमोन ना अजाखौ उदालगुरियावबो फैना फैया होननानै सोंहरबाय थादोंमोन ना बिथाङा थांमारसिगोन आरो उदालगुरियावहाय समबारखालि थांगोन होनदों आरो मा बेमारखौ फाहामखो दासान्दि अजाया नोंथांमोननि मेगनजोंनो नायना लादो आरोना नैबे सिसानायनि नैबेना गाव एसे गिदिर दखान नैबेयो बे गिब्रु नांगौ मानो नानानै गोबाव जाबायना बेखौ फैजेननाय ना प्लास्टिकआवसो 700 दोननाय सागाबाय आदै सागादोंना सागाखै खिथादोंसो र' मोनगोन दे आदै बाक्सानिफ्राय माथो ना आदा जोंनि लानो एकदम जाबाय सादों दा आदै सादों दा औ नोगोर सायो सागादों दा गैला दा मादै सागाबाय दा सागाबाय दे सागाबाय दे सागाबाय दा सागादों दा दे खिथालालै बयबो मिथिदों सागाबाय दे सोरला थगायनाङा बेमारालाय स' जादों नालाय ना बेबो सादों दङनो रोदायाव जोबगासिनो माने रोदानि प्रब्लेम साबाय थायो हामबाय गैला दा दे गैला नै आरो नै बेयाव बांसिनथार गैला नै सागाबाय दा दे खिथाला गैला सागाबाय दा मोजां मोनबाय साफा सुदै गोदा गैलानो मोनबाय नै बिलाय नै र' बागदावदों लोगो मोनदों र' आदा र' बेखौ डाक्टारा मिथिया गैला दा गोबाव जाबायमोन मोनाबाव दे मोनाबाव एसे दंबावो माने नोंना आथिङाव दङ आथिङाव रायलांबाय गैला दा आफा जोंनि न' खाथिनिनो हामबायना माखो गैला नै रायलांबाय नोंखौ खारनायनि थोंसेयाव दे थोंसेया सादों आयं बबेनिफ्राय फैदों सान्थिपुर ना बबेनि खुंग्रिनि गैला खारबाय दे सागाबाय दा दामागै हामबाय गैला नै हामबाय नै बेखौ बुंथ'ना आं नानायखौ सोंदों आङो संनानै दं हामगोन नामा एसे हामना दंखाय गय लायनो गय बिदिनो हरदो 50 दैबो लाफालै जाबा मादैया सागादों मादै बाक्सा लाइब्रेरि लाइमुथि सादों सादों र' रोदाखौसो नायो जरा नङा बेमारा रोदायावसो जरा थाइ सानाया नै साखै बियो हा रोदाखौ मिथिलायो होनलाय दाबो नुवाखै आरो बे सागाबाय दा मादै गैला नै बे सिं सानाय
기심카나. nó là hơi số con này 사가그나 형. 사과바이 ơi 사가보자. ông này cái đứng đi 가오네. đi về đó 응, 러. đi đây vừa khởi vậy 사가보자. các bạn 사가된다. 네. 자. đợt xe khu này của được ghi ra này 알아면 받아 형. ghi ra này 알아면 받아. khu này mà mình xịt xuống đây à 알아면 등. tôi mình nhìn được mình đó 사가돼. 또 미니 등 ta 뭐. ghi ra xịt ra vậy này không phải nào là xịt ra vậy ghi ra này cả xịt phen nó hay được phen đeo không ghi ra này ghi xịt được ra nhiều 사가보자. 펜 đeo nó này đi ini biar yang apa? मोजां क्लिन खेबनानै हर Nane saya sore mulakan. मुलिबो लानांगोन नानै लुगैयो बुजानो Mulai pasal bulannya kata mana? Mulai pasal. Banyak yang itu गिदिर गिदिर बुरजा नांगौ फासस'नि इसेल' जामा मा Oh wow. आंखौ हरनांगोन फैसा देरसिन नङा हामजासिन लां बेमारासो देरसिन फैसा थाखालाय फैसा लाब गैया Lu kemudian nunggu kemudian apa? डाक्टर फिसिला बेमार बियो ओंखारबाय थायाबा हनै दस्रा दस्रायाव लिंहरजा Saya kata ngayong. डाक्टर फिसिला बेमार बियो डाक्टर फिसिला बे गैला Ini fideng. बेखौ दा बुंनि Siapa pressure besar pun nama? Pressure besar besar. जागोन दंखायो आरो आंनाव फैसा दं Dongkaya. स्ट्रक जायाखै दा स्ट्रक जायाखै दा Hai jabat saya. स्ट्रक जायाखै हाइलाइट जौबाय जाबाय औ औ जोंना Oh. 사과배 다 भाई. 사과와요 꼭 사과배 다. 나는 이제 사과배. 네. 왜 맞추는 거서 키산하고. 사과래 고. नैबे एसे सिरियास खारनो बेखौ नाहैनो र' बावनो बैयाव नागिरै मोनफैबाय नै रुनिखाता बाजारावहाय नाजाबाय आरो ना नागिरै फैदों नै बेस्रा जिजानिफ्राय दामादै लाइमुथि माबायाव थांदोंमोन सापागुरियाव फैयो ना मिथिया बे नानाय जायगायाव सागाबाय दा सागसै दा सागाबाय दा मोनसे दंबावो नै गैला गैला सागाबाय दा नानाय जायगायाव खावसेयाव गैला नै खारबाय नानाय जायगायाव सागाबाय दा खारबाय औ दा साखिनो लाखिबावलाय गैलालै नै ए थगायनो हायालै ओरैनो बांद्राय थगायनो हायाखै सादों आदा र' खाराखै नोंनाव गोबाव जाबायना बेमारा गोबाव जाखाबायबा बोसोरथामसो जाबाय होमबा बोरै खनसे नांनो बिलाय नाबाय थायाबा बे नानाय जायगायाव नोंनि फिसाय आंना फैयाखैसो नोंनि फिसाय खमायबाय खमायबाय दा एसे जाबाय फैबायदों गैला दा नानाय जायगायाव साला दा बेखौनो खिसा सोरबा बिसास खालामा ना नङाबा डाइरेक्ट नानाय जायगायाव सागाबाय दा गैलानि खारलायबाय नै हा दे खिसाना ला बयबो खारबाय औ जाबाय जा बेनो मोनसे फुंखायो माबायदि सोरबा बिसास खालामा ना नङाबा मोन्दों बुंदो औ सागादों सागायानो इसे दंबावो औ मोनसे दंबावो बेयाव सागाथारदों माबा सागा आंबो मिथिगौ मिथिखागौ आदा आरि रंजालायखो आरि रंजालायथारदों आरि सानायावबो बिदिखा दाबायावबो आयु न'आव बिदि थाखायो आरि खोना हायि बायदि जाजोबखायो मुलिसो जाबाय थाखायो आं सानफ्रामबो बे मुलियानोसै बे उदै सिङाव जानाया थांगोन बेयाव बेमार दङ बोरै हामगोन बे जाबाय रोदानि दसेल' थाखायो मुलि जोब्बाथाय साफिनो बिस खारबाय आरो बिसाखौ गानसेया गुबुरगोन नामा आंना गानसे गुबुरनायनि बियो गैला बियो दोनजाबाय बे नानाय जायगायाव सागाबाय बे नानाय जायगायाव सागादों सागादों बेदर मोनखारखायो नङा माथो आं सेरनाय गाहायबो थाखादों बेयाव मोनखाजोबखादों बियो मुलिया बिसोरखौ लांगोन मुलिया